सानैसो सुबुङा खुलुमबाय रायजो राजा थामथि नोंथांमोन गोहोनि मानोना खुनज्लायनायाव मोनसे नोंथांमोननि थाखाय आलादा मोनसे गोदान पलिटिकेल आपडेट पार्टि लानानै दानायनि फैदों मानोना थांखि लादों। जोंहा बिटिआरआव गोदानै पलिटिकेल पार्टि गोदानै राजखान्थि हान्जा दानो थांगासिनो दं आरो बे बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो जों खोनागासिनो दं आरो बियो साननैसो उनाव दाफुंजानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। से नाम्बाराव राजखान्थिखौ गोदान राजखान्थि पलिटिकेल हान्जाखौ मानो दायो आरो गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जायोबा रुलिं गभर्नमेन्ट रुलिं सरकारा माबा मोनसे खहा जागोन नामा? 2 नाम्बाराव माबा खहा जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन? आरो दिनै रायजो राजाफोरनि खुगायाव गोबां सोंथि, मानोना राजखान्थि हान्जा थाखानानै गोदान राजखान्थि हान्जाखौ जोंनो मानो नांगौ? जोंनो राजखान्थि हान्जा नांथ'वा। बेबायदि रायजो राजा फोरनि खुगानिफ्राय माखासे कमेन्ट बाथ्रा ओंखारनायखौ जों खोनानो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, राजखान्थि हान्जाखौ मानो दायो? बे बाथ्रानि सायाव जों एसे बिजिरनोसै। जोंहा रुलिं सरकार रुलिं गभर्नमेन्ट थायोब्ला बे रुलिं गभर्नमेन्टआ जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय माखासे निड्सफोरखौ जुदि सुफुंनो हायाब्ला अब्ला राजखान्थि हान्जा गोदानै राजखान्थि हान्जा दानानै माखासे बे पलिटिकेल दावहायाव बाहागो लानो थाखाय थियारि जायो, बाहागो लायो आरो सरखार सामलायनो थाखाय गोसो जायो आरो थिग बेबायदि। आरो जोंनि जिथुनाखि रुलिं सरकार, बे रुलिं सरकारा गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम जायोब्ला माबा मोनसे खहा जागोन नामा? थारैनो खहा जागोन, जाया नङा, निस्सय थारैनो खहा जागोन। आरो बेबायदि राजखान्थि हान्जा बर'नि गेजेरावनो जुदि मोनब्रै मोनबा मोनसेनिख्रुइ बांसिन राजखान्थि एबा पलिटिकेल हान्जा थायोब्ला बर'नि जिथुनाखि भटआ इसेल' भटआ मा जायो? गावस्राजोबो, गासैबो थुब्ला थुब्लि फोरसा फोरसि जाजोबो आरो बेबायदि जानायाव बर'नि भटसा गावस्रानायाव बे गुबुन हान्जा जिथु नेसनेल पार्टि, बे बिजेपियानो जा गुबुन पार्टियानो जा, बैफोर माने खाबु मोनो, माने बे पलिटिकेल दावहायाव बे देरहानो थाखाय बिसोरो खाबु मोनो। बे खाबुखौनो माखासे पलिटिकेल नेसनेल पार्टिफ्रा नायबाय थायो। बर'फोरनि गेजेराव माबा मोनसे गावस्रानाय लाबोनो हागोन नामा? डिभाइड एन्ड रुल लाबोनो हागोन नामा? बिसोरखौ माबा मोनसे हिंसा हिंसि नांलाय खमलाय खालामनो हागोन नामा? बे नोजोरै बे नेसनेल पार्टिफ्राबो नाजाबाय थायो। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आंनि बुंनायाबो राइट नङाबो जानो हागौ एबा थार नङाबो जानो हागौ। बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय, जोङो पलिटिकेल हान्जाखौ मानो दानाय जायो आरो गोदानै पलिटिकेल हान्जा दाजायोब्ला रुलिं सरकार, बे रुलिं सरकार माबा मोनसे खहा जागोन नामा आरो जोंनो मानो नांगौ आरो मानो नाङा? नोंथांमोना थारैनो नैबे भिडिअखौ नायनायनि उनाव कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरगोन। मानोना नोंथांमोननि बे कमेन्टफोरा मानोना जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां बेसेन गोसा आरो बे कमेन्टखौ फरायनानैनो गोबां रायजो राजाफ्रा डिसिसन लानो हायो मोजां गाज्रिखौ। बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव कमेन्टस लिरनो दाबाव। थेंक इउ, लाभ इउ अल।